थांनाय सिगाङाव माखासे खौरां बिजोङाव बे बाथाबारि गामिनि सासे सुबुंनि जिखुनु न' गैयैखौ खौरां मोनदोंमोन नाथाय नोंथांमोननि NSS टीमा दिनै बे न'खराव फैनानै मोनसे न' लुना होबाय उद्देश्यआ मानि थाखाय बिथांखौ नोजोर खालामहोनाय जादों आसलते जोंनि जे बेंटल कलेजाव जोंहा मोनसे NSS इउनिट दङ ओमफ्राय जोङो आरो बे कलेजनि तरफनिफ्राय NSS जों लोगोसेयैनो जोंहा मोनसे गामिफोरखौ एडप्ट खालायनायनि मोनसे सिस्टेम दङ आरो जोङो बे गामि एडप्ट खालायनायनि थाखायनो जोङो बे बाथाबारि बा सालबारि बाथाबारि बे गामिखौ जोङो देग्लाय गोदानै जोङो बेखौ बासिनानै लादों बे गामिखौ एसे फोसाबलांनो थाखाय जों सार्भे खालायनायनि नुबाय जे बेवहाय गोबां माने मावनांगौ खामानिफोर दङ जि खामानिफोरखौ जोंनि बेवहाय थानाय थागिबिफ्रा मोजाङै मावनो हाजोबाखै दा बेखौ जोङो एसे जोंनि कलेज तरफनिफ्राय बेखौ एडप्ट खालायनानै जों माबाफोर हेफाजाब होनो हायो नामा बेखौ थांखि लानानै जों बे गामिखौ जोङो एडप्ट खालायनो लादों देग्लायनिफ्राय ओमफ्राय दा बेवहाय जोङो नुदों जाहैबाय जेब्ला जों सार्भे खालायनो फैबाय बेहाय जोङो थांनाय 19 तारिखनिफ्राय जोङो बे मोनसे स्पेशल केम्प NSS नि जों बेखौ लादों बे गामियावनो लानाय जादों ओमफ्राय बे केम्पआ दिनै बे 25 तारिख दिनै जोब्बाय आरो बे जोबनायसिमहालागै जोङो दाखालिनिफ्राय मावै मावै जों माखासे लामाफोर खोबाय लामाफोर फोसाबबाय हाग्राफोर एवना होबाय ओमफ्राय स्कुल बाउन्डारिफ्राव एसे बाउन्डारिनि खामानिफोर मावबाय ओमफ्राय दा बे गामिनिफ्राय माखासे गोनांथिखौ दिन्थिदों जे माबाफोर मावनो हाथावथाव आरोबाव NSS निफ्राय दंबावो नामा होननानै ओमफ्राय बेहाय बे सासे जेबो माने गैजायै सासे मानसिनि हंला नामा बेबादि मोनसे बांदा बसुमतारी होननाय बेहा न' गैयामोन थानो थाखाय बिराद जोबोद खस्थ' जादों माबाफोर एसे हेल्प होनो हागोन नामा होननानै गामिनिफ्राय एसे बुंथिनायखाय जोङो बेखौ कलेज तरफनिफ्राय आं बहुद सिन्था खालायनानै NSS जिहेतु केम्पआ बेहाय जाखादों दा बिसोरनि भलेन्टियारफोरनि गेजेरजोंनो जोङो बेखौ मावफुंनो हागोन होननानै एसे थिं बायनानै ओमफ्राय बे सिमेन्टनि खुन्थियाफोर बायनानै दा बे न' गंसे लुनानै होनो जों बेखौ थांखि लादों जाहाथे बिनि जे सानै उन्दै गथ'फोर दङ बे जे मोजाङै माने बेवहाय उन्दुनानै थानो